गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नैबे बिटिआर सरकारनि बे कालचारेल जिहेतु सानबानि वर्कशप जादोंमोन बेयाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे आं बिटिआर सरकारनो जाहाथे आरो इयुनावबो बेबायदि प्रग्राम खालामनांगौ बिनि थाखाय आङो गुरै खावलायहरबाय जाहाथे जोंबो गोदान गोदान सोलोंनो खाबु मोनो मोसानो खाबु मोनो बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय পোনপ্ৰথমে আপোনালোকক মই নমস্কাৰ জনাইছোঁ আৰু যি নেকি বিটিআৰ চৰকাৰৰ উদ্যোগত যি 5 দিনীয়া ৰাভা বড়ো আৰু আদিবাসী যি লোককৃষ্টি কৰ্মশালা অনুষ্ঠিত কৰিছে এই বিটিআৰ চৰকাৰক পোনপ্ৰথমে বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ সমষ্টিৰ ইএম দাবৈচা বড়ো ছাৰকো বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ এই অনুষ্ঠানখন যাতে আমাৰ এই সমষ্টিত আমাৰ এই ফেৰগাঁও এৰিয়াত যিহেতু অনুষ্ঠিত কৰিছে এই ফেৰগাঁও অঞ্চলৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ল'ৰা ছোৱালী আহি ইয়াতে শিকিব পাৰিছে এনেকুৱা ধৰণৰ কৰ্মশালাবিলাক ভৱিষ্যতেও যাতে এনেকুৱা ধৰণৰ পাতি থাকে চৰকাৰখনে সেইটোকে চৰকাৰখনক আকৌ আহ্বান জনাম আৰু এই কৰ্মশালাৰ জৰিয়তে বহুতো ল'ৰা ছোৱালীয়ে খুব সুন্দৰকৈ যি আমাৰ প্ৰায় লোককৃষ্টিবিলাক লুপ্ত হ'ব ধৰিছে সেই লুপ্ত হ'বলগীয়া লোককৃষ্টিবিলাক খুব সুন্দৰকৈ এনেকুৱা ধৰণৰ কৰ্মশালাৰ যোগেদি ল'ৰা ছোৱালীবিলাকে শিকিব পাৰিছে এইখিনিকে কৈ মই মোৰ ক'বলগীয়া এইখিনিতে কৈছোঁ ধন্যবাদ जोबोद गोजोननाय मोनबाय आङो मानो होनना बुङोब्ला थांनाय जुलाइ दाननि 10 अक्ट'निफ्राय जागायनानै सानबानि हाबाफारि लानानै बिटिआर सरकारनि गेजेरजों जि खुंजानाय एबा जा बिथां बिटिआरनि चिफ मानगेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकारा आरो लोगोसे हारिमु बिफाननि इएम बिथां दावबायसा बर' सार बिथांमोननि दैदेननायाव नैबे कालचारेल वार्कशप बे खुंनाया सानबानि दङमोन बा सानबा जागासिनो दङमोन दिनै फैयै फैयै जोबथा दिनै जोबफैबाय आरो दिनै जोबनायाव नुनो मोनदों थोजासे बिथांमोना सोलोंनो हायाखैबो जानो हागौ सानबायाव थेवब्लाबो बेवहाय मोनथाम जाति जनगोष्ठीनि बेयाव मोसानाय फोरोंनाय मावबादा जादोंमोन आरो बेवहाय आदिबासि बर' आरो राभा बिथांमोननि मोसानाय सोलोंनाया जादोंमोन दामनायनि सुनायनि सेरजा हुनायनि बिनिबो बेवहाय सोलोंनाय मावबादाखौ लादोंमोन दिनै जितु नुदों जथेस्थखिनि मानसिफोरा मोसानो रोंदों दामनो रोंदों जोबोद गोजोननाय मोनदों खम समनि गेजेरावब्लाबो सानबायाव बिथांमोना जथेस्थखि सोलोंनो हादों जथेस्थखिनि आरो दिनै जोबोद मोजाङै गोग्गोमहै जोबनानै थांबाय बेवहाय बर'फोराबो बागुरुम्बाखौ जोबोद मोजां मोसादों राभाफोराबो गावसोरनि राभा मोसानायखौ जोबोद मोसानानै दिन्थिनो हादों आदिबासिफ्राबो जितु झुमुर मोसानाय बेखौ जोबोद मोजाङैनो मोसानानै बिथांमोना दिन्थिबाय उन्दै गिदिर बयबो दामग्राफोराबो मोजाङै दामदों मेथाइ खनग्राफ्राबो जोबोद मोजाङै मेथाइ खनदों आं आरो साबायखर बावदों जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि मानव गेदेर बिथांमोना मोनफ्रोमबो दल संगठननिफ्राय फैनानै बेयावहाय थुलुंगा होफैनाय हिसाबै बिथांमोना लेंहरनाय लेखा नुजाथिफैदों आरो बिथांमोना नुजाथिफैनायानो जोंनि हारिमु अनसायग्रा जायफोर उथिफुनाय उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननि थाखाय जथेस्थखिनि गोहो बोलो होननानै आं सानो आं आसा खालामो फैबाय थानाय समफ्रावबो गावबा गाव जाति जनगोष्ठीनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे ओनसोलनि रायजो राजा गोरों गोरा दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो हेफाजाब होलांगोन आंहा मिजिंथिनाय दङबा आं आसा खालामो आरो दिनै बिटिआर सरकारा जेरैबायदि बे मावबादाफोरखौ लाबाय थायो बेबायदि भबिष्यतआवबो जाहाथे लालांबाय थायो आं बेखौनो आं आसा फारिनाय थाबाय হয় পোনপ্ৰথমে মই সংবাদ মাধ্যমক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যেহেতু বিটিআৰ চৰকাৰৰ দ্বাৰা যি বড়ো আদিবাসী আৰু ৰাভাসকলৰ যি জনগোষ্ঠীয় কৰ্মশালাৰ ইয়াতে যোৱা 10 তাৰিখৰ পৰা ইয়াত কৰ্মশালা হৈ আছিল আৰু আজি যি সামৰণি অনুষ্ঠান খুব সুন্দৰকৈ হৈছে সকলোৰে ভাল হ'ল বড়োসকলৰ বড়ো লোকনৃত্য ৰাভাসকলৰ ৰাভা লোকনৃত্য আৰু আমাৰ আদিবাসীসকলৰ ঝুমৰ নৃত্যটো আমি ইয়াতে সুন্দৰকৈ প্ৰদৰ্শন কৰিব পাৰিলোঁ যাৰ বাবে মই বিটিআৰ চৰকাৰক লগতে আমাৰ সন্মানীয় বিটিআৰ ইএম দাওবৈচা বড়োদেৱক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমাৰ সন্মানীয় দীপেন বড়ো দাকো মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ তেওঁৰ কাৰণে আজি যি এই 5 দিনীয়া কৰ্মশালা সফল ৰূপায়ণ হ'ল ধন্যবাদ